नोंनो होनबाय थाबानो जागोन नामा जेराव आङो थाङाखैना आरो आं मानो फानलायनो गोनांथि दोङो जेनेबा आङो माबा न'आव माइरंआनो जोबदों ना बेदरानो आंखाल जादों आं मानो फानलायनो आङो एफा इफोरबायदि थार्ड क्लास सानना लानाङा मिथिबाय आङो मोजां स्कुल कलेजावनो फरायनानै देरबोदों उन्दैनिफ्रायनो मिथिबाय आङो इफोरबायदि फाननानै जालायलायनाय आंहा जेबो माबा खोथा गैया मिथिबाय आंखौ इफोरबायदि बाथ्रा बुंबाय थानाङा नोंगौ मोनसे समाव आंनि बयफ्रेन्ड आरो आङो भाइरेल जादोंमोन इ खोथाया नंगौ दिसुन इ खोथानि थाखायनो बार आङो भाइरेल जाबाय थाखायनो इ खोथाया नंगौ नामा खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसे हमनो हाबाय जाखानांगौ थ' दायो ससियेल मिडियायाव पार्लाराव माखासे खामानि मावनानै फाननायनि सायाव हमजानाय माखासे भिडिअ भाइरेल जागासिनो दङ थ' दायो बेखौ लानानैनो थास' बिबार रामसियारि सिस्टारखौबो माने नङाब्लानो माने मोनसे पस्टनि गेजेरजों बिथांनि सेम महर बायदिखौ माने बिथांखौ होननानै गोबां ससियेल मिडियायाव माने फोसावगासिनो दङ आरोना थ' बे हमजानाय सिस्टारा बे नङा होननानै बुंदों बिथांनि महरा खायनो माने गोबाङानो बिथांखौ होननानै माने बुंगासिनो आरोना थ' सिस्टारा बेनि सायाव मा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो खुलुमबाय रायजोफोर आङो थानोनो हायाखै आरोना एकदम इमान इदि नोंथारि बाथ्राखौ माबायदि बाथ्रा बुंबाय थायो बे नोंसोरो जेनेबा आङो न'आव गैयाबा बेलेग बाथ्रा आङो बहाबा थांबा बेलेग बाथ्रा नोंसोर ना आंखौ नुफैदो ना आंखौ रियेलाव फैनानै नुफैदो ना नोंसोरा मायबा मोनसे प्रुफ दोङो नोंसोरदि बे सिख्लाखौ जायफोर सिख्लाफोर हमजादों ना बे सिख्लानि गेजेराव आंखौ दोङो होननानै नोंसोरदि शेयार खालामथिंबाय दोङो ना बे सिख्लाया आं नङा मिथिबाय बे सिख्लायानोमोन खोमा खनसेबो आंखौ होननानै ओरैबायदि दावराव जाबाय आंखौ होननानै एफाग्राब दावराव जाबाय ओरैबायदि लाजि फोनांबाय आंखौ थेवबाबो मानसिफोरा बेयो बेलेग जाथि नालाय बेलेग जाथि होननानै बेखौ बुंबाय बेनिफ्राय नोंसोरा मा प्रुफ दङ जेनेबा आङो इदि हमजादों होननानै माबा मोनसे प्रुफ दंबाथ' हर आंनि आखाइफोरा माबायदि नाया मानो नै आंनि आखाइफोरा गिदिर ना बे आरो आंनि आखाइया टेटु गोजा इफोरबायदि बेनिफ्राय आंखौ इमान इफोरबायदि होननानै मानो शेयार खालामथारदो आंहाबोथ' फेमिलि दोङो ना आरो नोंसोर फैनानै नोंसोर नायफैबासो मिथिगोन आङो पस्ट होबाय थानो हागौमोन नामा माबा मोनसे जायोबा नोंहा हसिया मानसिखौ इफोरबायदि खालामनो नाङालै मिथिबायना आंखौ जाय रियेलाव नुबाय थायो आंखौ जाय सिनायबाय थायो बिसोरो बे फट'खौ नुबानो मिथिखायो मिथिबाय बे सिख्लाया माबायदि आरो आं माबायदि बेनिफ्राय जेनेबा नोंनोखा होनबानो जागोन नामा माबा मोनसे प्रुफ दंबाथ' हर ना आङो सेलनावनो थांफेरो ना मायावनो थांफेरो आङो 4 मान्थस जाबाय आङो कलेज जोबनायनिफ्राय आङो न'आवनो दोङो मिथिबाय न'आवनो दोङो आं न'नि बाहेराव जेरावबो थाङाखै आरो न'नि बाहेराव थाङोबाबो आङो बिमाखौ लानानै थाङो एखनबा बिमा बिफाजों जमा थाङो मिथिबाय जुदि नोंसोरनाव माबा मोनसे प्रुफ दंबा हरबानो जाबायना नोंसोर जुदि आंखौ नंगौ होननानै बुंबाय थादोंना जेनेबा प्रुफ हर ओरैबाबो बे सिख्लायाना माने फिसासिनखानो आरोना मोदोमा ओमफ्राय जाय बिसोर सिख्लाफोरखौ हमनायाव माने गावसानि न'खरनि सोरबा हमजादोंमोन ओमफ्राय बे मानसिया लायनो थांदोंमोन आरोना बेखौ ओमफ्राय लायनो थांनायाव बे मानसिया आंनाव मेसेज खालामबाय जे गावनि नाम्बारखौबो हरदो ओमफ्राय बे मानसिया होनदो आरोना बर' नङा बिसोरो बे जोंहानि गामिनि सासे गथ'आल' बर' दंमोन इदि होननानै बुंदो ओमफ्राय बे सिख्लाखौ खासे सेंग्रायाबो बुंदो आरोना गार'सो इदि होननानै ओमफ्राय खनसेबो बे सिख्लायानो माने आंखौ नाम खालामखांबाय आरोना बे सिख्लानि मोखाङा एखे नोंथारिखौ नोंगौ होननानै शेयार खालामबाय थानाङा मिथिबायना आंनि गामिनि मानसिफोर दोङो जुदि मायावबा माबा मोनसे हमजायोबा ना मानसिया गामिनि मानसि लानानै थाङो मिथिबाय गामिनि मानसि एबसुनि बा माबानि मानसि आंनि बे माबायाव आंनि जायगाया बरिमाखा आरोना जेनेबा बरमा सिनायाबाबो नोंसोर ज' फैनानै सोंफैबानो जाबाय बरमा सिंग्रा बरिमाखा दाङारमाखा सोनबारि आंनि गामिया पस्ट अफिसाबो बरिमाखा हायोबा नोंसोर सोंनानै नायफाय आरो जोंनि एबसु अफिसावबो सोंनानै नायफाय जेनेबा माबा मोनसे हमजानायथ' गिदिर बाथ्रा हमजानाय मानसि एबसुनि माबानि नङाबा मालाबाबो हेगार हरखायानो मानसिफोरखो जुदि आंखौ हमजादोबा इसोरनो बुंगोन इसोर लायनो मोनदोबा आंखौ बुंगोन आरोना इमान इफोरबायदि लाइभ फैबा आंना इदिनोलै सावनानो क्लियार जाया इमान इदि गाज्रि शेयार खालामनाङा मानसिखौ आंहाबोथ' मोनसे लाइभ दोङो ना आङो दाबो फेसबुकनिफ्राय थाइसेबो आर्निं खालामनो हायाखै आं जेबो आरो माथाबो मारिया इफोरखौ मिथिबायना ओमफ्राय इमान इफोरबायदि मेगनसो सायो ना मासो सायो जेनेबा नोंथारिखौबो आंखौ नंगौ होननानै शेयार खालामबाय थादो जे बेनिफ्राय जाय मानसिया माने गावसानि गामिनिखौ
लायनो थांदोंमोन ना ओमफ्राय बे लायनो थांनाय समाव ना बे आदाया नुबायना ओमफ्राय नुनानै आंखौ मानसिफोरा शेयार खालामबाय थानाय नुनानै आंनि कमेन्टआव हाबनानै बुंफैदो आरोना बियो इ नङा इदि होननानै बेनिफ्राय दा इ आदाखौ आङो मेसेज हरनानै सोंहरबाय आरोना इसोर मानसिफोरा बहानि इदि होननानै आं खोनानै शेयार खालामबाय दोङो इदि होननानै आङो इसोरनाव माबा मेसेज खालामदों आरोना बे आदानाव ओमफ्राय बियो बुंबाय आङो इसोरखौ हमजानाय टाइमाव दङमोन इदि होननानै बुंदों आरोना ओमफ्राय बियो नों नङा इदि होननानै आरो बिसोर हिन्दीसो रायलायजोबदो इसोर गार'सो नै इदि होननानै बुंदों ओमफ्राय आं जाय गथ'खौ लांनो फैदों बे गथ'आल' बर'मोन इदि होननानै बुंदों आरोना ओमफ्राय प्रुफ गैया गारा नोंसोरो मालायनि लाइफखौ बेफोरबायदि खालामबाय थानाङा मिथिगोना आंहाबो फेमिलि दोङो बाहेराव थांबानो ओंखारनो हानाय नङा खनसेबो आंनि थाखायनो इफोरबायदि जाबाय आरो इफोरबायदि जानो हागौ इसोरखौ दाबो हेगारहराखैबो जानो हागौ होमबा आं माबोरै लाइफ फैयाखै जुदि आं मोनबायो नोंसोरो सोरबाथ' नोंसोरो मिथिखागौ आं नोङो होननानै थेवबाबो नोंसोर माने शेयार खालामथ'बाय दोङो आरोना आं हारसिंल'बा बेलेग बाथ्रा आं हारसिंल'बा एख' नङा आंहा सासे फरायफुनाय फंबाय दोङो बिमा बिफा दोङो इसोरखौ लामायाव थांबानो होनगोन नोंथारि बाथ्राखौबो नंगौ होननानै हमजादों मादों नोंनि फिसाजोआ फानदों नामा माबानो नालाय जाय मानसिफोरा हमजादों इसोर दाबो मोनफायाखैबो जानो हागौ बा आं खोमानो इदि बाथ्रा बुंबाय दों नोंसोर मानो शेयार खालामबाय थादों आंनो जायो मिथिबाय दा बुहुमा मानसिया नोंसोर बायदिबो एखेबो थानांगौ आरो बे सिख्लानि थाखायनो आंहा खनथाम बेफोरबायदि जाबाय मिथिगोना आङो 4 मान्थ जालायलांबाय कलेज जोबनायनिफ्राय आङो एग्जाम जोबनायनिफ्रायनो न'आवनो दंबाय दोङो आङो थांफिनाखैबो जेरावबो माब्लाबा बेरायनो थांबाबो आङो बिमा बिफाजोंसो थांखायोआनो एखमबा फंबायखौ लानानै थाङो मालाबा खाथिफोराव थांनो लुगैबा ओमफ्राय नोंनो होनबाय थाबानो जागोन नामा जेराव आङो थाङाखैना आरो आं मानो फानलायनो गोनांथि दोङो जेनेबा आङो माबा न'आव माइरङानो जोबदों ना बेदरानो आंखाल जादों आं मानो फानलायनो आङो एफा इफोरबायदि थार्ड क्लास सानना लानाङा मिथिबाय आङो मोजां स्कुल कलेजावनो फरायनानै देरबोदों उन्दैनिफ्रायनो मिथिबाय आङो इफोरबायदि फाननानै जालायलायनाय आंहा जेबो माबा खोथा गैया मिथिबाय आंखौ इफोरबायदि बाथ्रा बुंबाय थानाङा नोंगौ मोनसे समाव आंनि बयफ्रेन्ड आरो आङो भाइरेल जादोंमोन इ खोथाया नंगौ दिसुन इ खोथानि थाखायनो बार आङो भाइरेल जाबाय थाखायनो इ खोथाया नंगौ नामा दिनैसिम सेलुन ना मालुन आं जेरावबो हाबैफेराखैयानो दिनैसिमबो इफोरबायदि हाबैफेराखै आङो मिथिबाय जाय सिख्लाखौ नोंसोर आं खोन्थानानै शेयार खालामबाय थादों जाय सिख्लाखौ नोंसोर आं खोन्थानानै शेयार खालामबाय थादों इ सिख्लाया आं नोङालै प्लिज अननानै आंनि नाम मेनसन खालामनानै इफोरबायदि शेयार खालामदों नोङो इ सिख्लाया आं नोङो मिथिबाय ना नोंसोरो जुदि इ सिख्लाखौ आंखौ होननानै भिडिअफोराव बखिनाय माबानि नुनानै माबाबासो नोंसोरो पस्ट होनांगौ मिथिबाय जुदि नोंसोरो सिरि थायाना आं दिनै थानायाव थांनाय जागोन आंखौ नोंथारिखौ बेफोरबायदि बुंबाय थानाङा आरो जाय जायगायाव हमजादोंमोन ना इ जायगानि मानसिनि नाम्बारखौबो आङो मोनखाबायानोखा बेफोरबायदि मालायनि लाइफआव माबा खालामबाय थानाङा सैथोआ जेब्लाबो सैथोखा मिथिबाय बै समाव आंनि गोसोआव नाङाखैमोन जाय टाइमाव आंनि बयफ्रेन्डआ आंनिनो भिडिअ भाइरेल जादोंमोन बे समायाव आंमोन ना दुखुबाबो आंनि गोसोआव मोदैबो गवाखैमोन मानो होनबा बेयो आंनि गोरोन्थि होननानै आं बेखौ एक्सेप्ट खालामनानै लादोंमोन नाथाय दा नोंथारिखौ आं मालाबाबो एक्सेप्ट खालामनानैबो लानो हाया मिथिबाय आरो नोंसोरा जेबो प्रुफ गैया दि बेयो आं होननानै पम्पि दैमारि फानग्रा नुखायो नोङो आंखौ जाहोफैदोबा नोंनि बुस्थुखौ फाननानै फानलायनाङा मिथिबाय आंनि न'आवनो जब मावनाय मानसि दंखायो आङो फाननानै जालायनो नाङा मिथिबाय पम्पि दैमारि आंखौ नुदोबा बुं नुवाखैबा दा बुं मिथिबाय आंखौ नुदोबा बुंफाय नुवाखैबा बुंनो नाङा
गावनोखा गाफ्लाबावोनो जायनि लाइफआव जादों इसो मिथिगोन नोङो जुदि आंखो होननानै नोङा प्रुफ दोंबा नोङो आंनो प्रुफखौ होना हो नोङो आंनो प्रुफखौ होना हो मिथिबाय चिरां डिस्ट्रिक्टनि एबसु अफिसाव एबसु माबायाव हमजादोंनो इसोरो इनिफ्राय बेयाव थांनानै आंखो होननानै आंनि नाम लानानै नोङो प्रुफ होबासो आंखो होननानै सान मिथिबाय रायजोफोरा आंखो होननानै सान सोमदोन बसुमतारी फानग्रा नुखाथारोनो मानसिखौ नायनानै फानग्रा नुयो होननानै नोंसा बिनानाव नोंसा बिब'मोना जेनेबा मार मोजाङै संसार जाथारो नामा जेनेबा मालायखौ बुंदो इफोरबायदि गावसानि बिब' बिनानाव बिमामोनानो गासिबो फानजोबो खोमा इनि थाखायनो मालायखौ बुंदो मानसिखौ नायबानो जुदि फाननानै जायो होननानै बुङोबालाय आंनि न'आव फैनानै नायफैब्रा आंनि न'आव फाननानै जायो ना मायो फाननानै जानायनि जेबो गोनांथिबो गैया बयबो गावनि बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड बयबो जायो माबा मोनसेबाबो सोमोन्दो थायो इयो नोंगो आंनि बयफ्रेन्डजों आंजोंबो मोनसे सोमोन्दो दंमोन इखो रायजोआव मोनसे भिडिअ फैनायनि थाखायसो मिथिबायना नोंसोरो इनि थाखाय आंखौ फानग्रा होनबाय आरोना बाराबो बाथ्रा बुंबाय थानो रोङा सिङावबा आंनि लाइफआ बुहुत गाज्रि थांखांखाबाय नोंथारि बाथ्राखौबो दा आङो नोंगो होननानै मालाबाबो लानो हाया मिथिबाय इयो आं नोङालै आं नोङा इयो आं नोङा मिथिबाय आरो जुदि बारा खालामोबाथाय आङो आयेननि हेफाजाब लागोन आरोना